Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि बे फिसा चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने आं दिनै मोनसे गामियाव हाबा जानो थांगोन आरोना आब'मोनजों, बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो, लोगोसे नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबाव। थुदो बिदिब्ला। आं मा हागाखांग' इस गाखोदो दे। थाथ' आया मोनै हालि नोङो बोरै मा होगोन गुगोल पे जागोनदां हाबायाव माबाखौ लाखानांसिगोन होनलाय स्केनार। अमा बिथै बिबुना नोंबो जायो आरो गथ' मानसिया मोनजायादां माथो मोनजायाथ' दे जादो। जानोसै
giờ đi sinh lao bị chẳng giờ đến khá này bà này nâng cô na hô na lấy xa xa đứng nga đà nâng cô na hô na lấy xa na đà nâng cô na hô na lấy xa xa đứng nga đà nâng cô